एक्चुअली बे लामायाखौ दाखालिहाय हाब्रु गोजामोन बियो एनिथिं एमजे देरहासार गासैबो फैदोंमोन ओमफ्राय फैनानै हाब्रु मोनजोबदोंमोन ओमफ्राय बै ससेयावबो हाब्रुमोन दैमोन ओमफ्राय जेला हगारदों ओमफ्राय टाउन कमिटिनिफ्राय बेखौ गारनाय जादों इमारजेन्सि फान्ड ना मा फान्ड होनना बुङो नै सासेया जोंनिया माथो खायलें खुइलें एसे नायलांनो जिथु हा खोनायखौ काजलगांव म्युनिसिपाल बोर्डनिफ्राय बानायनाय जाबाय काजलगांव म्युनिसिपाल बोर्डनिफ्राय माने चेयारमेन सारनि बिथोन बायदियैहाय दिनैहाय माने एसे सेंग्रेबेल हरनाय जाबाय आरो जे लामाया माने गाज्रि बेफ्राव एसे सेंग्रेबेल होनाय जादों बे लामाया खय बोसोरनि उनाव खोजानो मोनखो थांनाय माखासे माबा बोसोरावथ' मावाखैमोन जेनेबा देग्लायसो फार्स्टलि मावबाय म्युनिसिपाल बोर्ड जाजेननायनिफ्राय माथो बे लामाखौ मावनाय जायाखैमोन आरो खिन्थु दासोहाय नैबे जोंनि बे दा इउपिपिएल सरकारनि जिनाखि चेयारमेन सार दा उपेन मुसाहारि सारनि अननायाव नैबे माबाखौ मावनाय जादों सेंग्रेबेल एसे जिखिनि हायो म्युनिसिपालनि माबाजोंनो एसे एनै खोलैनानै होदों आरोखि बेखिनि बिनि बोसोर सिगाङाव मावदोंना मावाखैमोन बिनि बोसोर सिगाङावथ' रावबो मावाखैमोन रावबो सरकारानो बेवहाय नायसंफैयाखैमोन खिन्थु एबारावहाय माने नायनाय जाबाय आरोखि माने जोंनि माने थांनाय माखासे समफ्रावबो जिनाखि स्टुडेन्टफोर बा माबाफोर गोबां माने अखा बांखानि खारनावहाय लामाफ्रा गाज्रिनि खारनाव माबा जानानै दंखायोमोन थ' बेफोरखौ नायनानै एबारनि नैबे दानि चेयारमेन जिनाखि जोंना उपेन मुसाहारि सार बियोहाय माने मोनसे स्टेप लादों आरो जे जाहाथे बबेयावहाय लामाफ्रा गाज्रि बेफोरखौ जाहाथे एसे माबानो माने मावनानै होनो हायो बेखौनो माने जोंनिफ्राय स्टेप लादों जादों दिनै गोबां खामानि मावनो थानानै दिनै पाब्लिकनि थाखाय माखासे जेनाखि प्रब्लेमखौ नायनानै सल्भ खालामना होबाय ओंखायनो थाबाय बिपिन मावना दा बेफोरबायदिनो बिथांमोना खोगासिनो दङ ना एसे बिसोरनि खामानि मावनायखौ एसे खोन्थानोसै आं बिसोरनो जों लाबोगासिनो दङ इमारजेन्सि आरोखि इमारजेन्सि माने नै दाथ' अखा हानानै जेरावबो लामा बायफ्लंलाबायदों मादोंना टाउन कमिटिनिफ्राय जाखिनि हायो माने जाखिनि खोनो हायो बेखिनिखौ खोदों बेफोरबायदि आरो एक्सुवेलि बे लामाया जानांगौमोन हाखु दाखुखाय बिदिनो दा माने अखा ख्रेब ख्रेब हाबाय थादों नालाय अखा ख्रेब ख्रेब हाबाय थानायखाय माने जा हायो ना साननैसो एसे मोजां जानायनि थाखाय बेनिखायनो एसे इमारजेन्सि खोब्रबनाय जादों आदसा काजलगांव मोनाब्लाबो टाउन कमिटिनिफ्राय बैयाव जिहेतु एनिथिं एमजेआ खनसे दैखौ माबाखौ खोन्थादोंमोन आंनाव सोंदोंमोन ना अफ्रिया मानो दासिमबो बे लामाखौ मानो बुङाखै होननानै खोथाखौ बुंदोंमोन ना दा बिनि भिडिअखौनो आङो दा जिहेतु खोन्थानायनिफ्राय दाखालि टाउन कमिटिनिफ्राय सेन्ट-ग्रेभेल अन्थाइ गारदों थ' बिदिबा लेट्स गो बेफोरनोमोन दैया दाखालि एनिथिं एमजेआ नैबेयाव बावहाय थानायावनो खोन्थादोंमोन मोनाब्लाबो मावगासिनो दं बिसोरो नैबेफ्राव दै जोबमोन आं नोंसोरनि खोन्थानो नैबेफोरो गासिबो दै जोब मोनाखै खोमसि एम्फौ गारदों एम्फौ दासिमबो खामानि मावखाङाखैनो हयथ'बा होननो लाइट स्रां जिसिबि लामानि अबस्था ना बे लामाखौ टाउन कमिटिनिफ्रायनो इमारजेन्सि हाखु दाखु इउपिपिएल सरकार बिथां प्रमद बर'नि ना मा होननांगोनथाय चेयारमेननिफ्राय जादों जाहैदों आरो टाउन कमिटिनिफ्राय बिदिनो जोबोद नै दा बोरैबा
सासे UPPL नि सासे सोद्रोमा मेम्बार मानिफ्राय मोनदों बेखौ खामानिया ओइ सारजों माबादो एसे रायलायदो ए सोरनिफ्राय मिउनिसिपालिटि आच्छा टाउन कमिटिनिफ्राय थिगैनो दङ दाखालिथ' लामाफ्राव गाज्रिथारमोनलै ओमफ्राय बिनि सिगां सरखार गोजाम थानाय समाव मानो मावाखैमोन बावहाय जेरावनो गोग्लैयासै बे समाव थ' बिदिब्ला नायलांबाय थादो नोंसोर नायलांब्लाबो मोजां जासिगोन खारन बे समाव बे अबस्थामोन ना माने बे खन्द'आ एसे नै दा बानायबाय थादों बाला नै ओरैबो हरब्लाबो बिथांमोना खामानि मावदों दे मेम्बारफोर UPPL सोद्रोमानि मेम्बारफोर गाबोन 10:00 आच्छा थ' लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ UPPL नि सोद्रोमाफोर मेम्बारफोर बिथांमोना बावहाय खामानि मावगासिनो दङ दा बेखिनिखौ जाखिनि मावबाय गाबोन फुंनि 10:00 बिनि नुथायखौ हयथ'बा एसे मोजाङैबाबो खोन्थानोखौ नाजागोन जुदि हायाब्लाथ' हायासै नङा होमबा ना होनना बुंगोन थ' बिदिब्ला आंनि बे अफ्रि ब्लग चेनेलखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय